खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग टिउसनाव थमखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजे फवारनाय महर लानानै सोनाफोर दाम गैया आरोना ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय आं हानाय माने शेयार खालामलांनो सेस्था खालामगोन ओमफ्राय नोंथांमोना थामेल होनानै एसे मिन्थिखाबाय जानांगौ आरोना नै फिसाजोआ माने हामनाया हामबाय खावसेनि बारायानो हामबाय गोबानाय थोबानाया बन्द जाबाय खिनायाबो एसे खमानो जाबाय अब्लाबो एसे लाव लाव दंबावो मुलिया जोबगुलायबाय आरोना सानबानिल'सो हरदोंमोन बेनिफ्राय मा होनो लोमजानाय फुङाव मुलि दौबा सानसे मोजां थागोन ओमफ्राय बेलासियाव दुंखांहैफिनगोन आरो बेलासियाव बे मोनायाव दौदोंबाथाय सोरांसे आरो गुदुं जाफिनगोन खालाव खासाव ना 3टा 4टासोआव सिगां बे प्रब्लेमखौ गथ'खौ अननो ओंखारबाय आङो ओमफ्राय आं ओंखायनो दा डाक्टारनाव लांफिननो नागिरदों आरोना ओमफ्राय क'क्राझारावथ' आं थांनाय नंला बाट जों बबे डाक्टारनाव थाङो आलदाफोरजों बेगजायनि गेजेराव जोंना मा हस्पिटाल दङ जों बबे बायदियाव लाङो माबायदि मानसि लोगो मोनो थ' नोंथाङा मोजाङै सेयार खालामलांजोबगोन आरोना सोनाफोर ओमफ्राय दा आङो हारसिंल' नङा हारसिंबा आं न'निखौनो लांफागौमोन सोरखौबा नङा सोरखौबा बाट सासे आब'बो दङ बिसिनाबो फिसाजोआ गोबादों जाहैदों लांगोन ओमफ्राय आंनाबो प्रब्लेम जानानै दङ सोनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय फारि आरोना लोमजानाय गोबानाय लेंग्रि लेंग्रा सब माने डाक्टारनाव ज' ट्रिटमेन्ट लाहैजोबसै आरोना नै अबस्थाया गाज्रिसो थांग्रोनोसै सोनाफोर जि सान्दुं थिं आरोना एकदम गरम दानिफ्रायनो बार बारनाय लेथ्रा होलां होथां ससे थाबायबोबाय आरोना जोङो ओमफ्राय ओरै दंबावो नै आब'मोन बिजावजालि आरोना आसा फाग्लिसो बेस्रा डाक्टारनाव बेमारि रोगाबायनायसो 100 आरो दंबावो ओरै ओमफ्राय फैबावगोन आरोना आं नोंसोरनो देखायनो लागा गामिया जोंना ओरै फारसेथिं हाबलांबावनांगौ आरोखि ना जों ओरै सरबजों थाबायबोबाय ओमफ्राय रिक्साया ओरैहाय लायग्रोदों नालाय जों ससे थाबायबोबाय दाख्लैथ' खावसे देखायखाबाय नोंसोरनो आं थिलाखौ ओमफ्राय बे खावसे देखायनो लागा बेखौ दिनै हानाय नङा दिनै दाबसेयावसो थांनो ओंखारदों नालाय ओरै थाबायबोबाय आरो सरबा ना ओरै थांनोसै दावखोलांनोसै थ' नायलांबाय थादो दिनै जोंनि धुबुरी डिस्ट्रिक्टनि अबेयाव डाक्टारनाव जोंना मा डाक्टार दङ नोंसोरो देखायबावनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय बे सरब दा ओमफ्राय साननाय नङा जे नोंसोर बैहायबो न' दं आरोना जोंना जोंनिनो बाहागि सिनायहरनाय नङा आं खाथियाव थांनानै देखायहैनांगोन आं दा मबाइला एकदम दाम बारानिसो नालाय केमेराफ्रा जुम खालामबाबो मोलेलेसो नुलायलायो ओमफ्राय दङ आरो बेयाव ओमफ्राय नै ओरै हाजो दानख'नानै थांनाय बिथिंखौ आं देखायगोन बे बिथिंबो फुरा जोंनि बाहागिफोर दंहैजोबो आरोना स' बेखौ आं मालाबा शेयार खालामसिगोन नोंथांमोनजों ओमफ्राय नै बिराद बिफां लाइफां ओमफ्राय नायदो हाद्रि बालाफ्रा धुलाफ्रा ओरैबादि लेथ्रा जानानै दङ दाबादियाव सोनाफोर जों फैयै मोनफैबाय आरोना नैबेयावनो माने ओरैहाय जों फैबाय क'क्राझारनिफ्राय फैयोबानो बेखौ मोनो आरोना सालकसा होननायाव नै नायदो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आरोना आंबो माने क'क्राझाराव थांबा नुलांबाय थायो ओमफ्राय बे सालकसा होननायाव बाजारबो जायो बै साइड बिथिं बेयाव थाङो बाट हस्पिटालाव दिनैसो फार्स्ट टाइम हाबफेरदों आंबो सोनाफोर मिन्थिया आरोना बांसिन बे आलदाफ्रानोसै जोंना नै हाय रब्बा ओमफ्राय नै बिमा फिसा फैनानै खावबो एसे रेस्ट लाफैबाय एसे नेनांबाय रिसिप्टखौ होखांबायमोन आरोना जमा खालामनानै दुरबल फिसा जानायाव अन्थाव बाथावनो बेखौ होनाखै आङो मेगननिया दाहाय माबाखांनानै सेलेनेरि होजाखांनानै आंहा मेगनाबो देनां गोसोखांबाय नायनांगौ फाग्लि बुरै ओरैना हर मिनिबावदोंसो बियो दै मोनबाय आरोना मुलिया बिमा फिसा ओमफ्राय एसे थाबनो नायजानो मोन्दों माने नायजाखांखाबायमोन खावसे मोनबाय ओमफ्राय नै माखासेना जाथ'वाखै मुलि माखासे मोनबाय ओमफ्राय फार्मासियाव माखासे लायनोसै आरोना बुरैया जारलायानो जुद गैया मानसिफोरजों आरोना माखासे हरबाय माखासे बायबाय जाबाय नै ओमफ्राय होनबा जों बिदा लागोनसै बिसोर दा फैनो एसे गोबाव जागोन नालाय नै जालानो जोंनाबो अयथासारा दानदो आबैखौ आबैयाव गालांसै जालाथारदो होनबा दे थ'दो फायस जारलाहाय नै जोंहासो फैग्रोबायसो आरोना ओमफ्राय बे सासे नानिजों आंजोंहाय सेलेन होलाय आयंआथ' दानो सफैनो हाला बेनिफ्राय मा होनो आरो बिसिनि राजा दाख्लै बाबुजों मार्बल गेलेनाया आं अबेबा मोनसे ब्लगसआव बेहा गाजोल हाबजालायबाय जाहैदों बे आब'नि फिसालाया आरोना स' बेखौबो लांलायबाय बिमानैया दा बेहा बेखौ नेनानैसो लाबोसिगोन आं नानि केलेंकेजोंखाय फैग्रोबाय आरोना
ओमफ्राय फिसालाय फटाफट 2 सेकेन्डावनो ओंखाम जाहैनोसै आरोना आं बाबा मारथ' मालाय ओंखाम जाबाय मामोनहा ओंख्रिया ओमफ्राय जोंना नै गथ'फ्रा जेखौ संदों आं बेखौनो जानोसै आरोना मटर आलु ओंख्रि फान्थाव एवनाय थालिर एवनाय ओमफ्राय बिथाङा मालाय दावदै एवनाय मबाइला दोनथ'दो सना तारमाने सुख सान्तियानो मोनजाया आरोना एकदम अयथासार बिखुनजोजोंबो ज'खौनो मोनजायाखै आङो खुरनोबो मोनाखै संनोबो मोनाखै उन्दैयानो दिनैसो एसे मोजां जादों आरोना बेनिफ्राय मा होनो आदा मुलियाबो जोबखाबायमोन ओमफ्राय सोलायबाय दा भगबाना थाबनो अनथोंसै आरोना जालाबायनोसैल' आराम न'आव फैनानै आराम सङै खावै एसे फ्रि थानो साननाया बेनोसै आंना गोथाव जादों इसा ओंख्रिया जाबायब्रा नोंसोर संनायखौनो जाबाय थानोसै आङो दै बिराद मेंबोखाबायसो आरोना बारा रायलाय जानो मोना दा सिखाबाथाय सेस जासिगोनसो आरोना आङो ओंखायनो मामबार जानानै लागोनसै आङो गय जानोसै एसे मा खालामनो खनाफोर हस्पिटाला बिदिनो आरोना जोंना खाथिसिनाव बेनो दङ बेखौ सालख'सा होननानै बुङो आरोना सालख'सायाव आरो बियो ना जायखौ जों क'क्राझार फैबाथाय गारबोनांगौ बे सनाफोर दिनै थांनाया आरो ओमफ्राय मोनसेया सापर आरोना सापर हस्पिटाल होनो फिसालाया बे सापरावनो जोनोम जादों आरो आंना ना फिसालायाथ' क'क्राझाराव जाहैबाय जेनेबा ओमफ्राय दा दिनै थांनायाव आङो खुनु बेला थांफेराखैमोन दिनैसो फार्स्ट थांदों बे बांसिन बे आललाफोरानो आरोना ओमफ्राय गथ'फोर बिदिनो लोमजानाय साजानाय बोराय बुरै आललाफोरानो ओमफ्य बर' नार्स सासे दङ आरोना ओमफ्राय डक्टराबो बे बांगालानो आरोना ओमफ्राय बे आयं लेखाजोंना सेलेन होजानाय बेयो माने आंनि हासबेन्डनि आयंआनो जायो बाहागियानो आंहा बिखुनजो जायो अब्लाबो आं आयं आरिखौनो होनो ओमफ्राय मा होनो बियो आथिङा बेना माने ना सिंगि गावनाय ना सिंगि गासनदों जाहैदों ना सिंगि हमनायाव आरोना ओमफ्राय बेखौनो बोरैबा दै गुदुंजों बोरैबा मोनाखै बियो सानाय मानाय मोननानै ओरैनो थाबाय जाहैदों ओमफ्रायहाय दै गुदुंखौ गासोमनानै लादों जाहैदों मोजां मोनगोन सानखो ना माखो जेनेबा ना सोरबाफोरसो फोरोंखो मा होनबावनो ओमफ्राय आथिङा गोसोम जानानै बोरैबा मोननाय बादि जादों जाहैदों आरोना एसेखिनि ओमफ्राय माने ओमफ्राय बेखौ डक्टरनाव लांबाय ओमफ्राय बेन्डेज टेन्डेज खालामनानै मुलि थुलि होनानै ओमफ्राय दा चेकआपआव थांबाय थानांगौ आरो बे आयंआ खनथाम खनब्रै जाबाय जाहैदों थांनाया ओमफ्राय दिनै आं ग्रोब जादों आरोना आं मानसिखौ थांनानै नायहैनोसो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय थाग थिग डाक्टारनाव थांनो ओंखारनायाव ओमफ्राय बे आब'आ बिजावजालि आब'आ खिन्थानानै मोनबो थांगोन होननानै ज' थांदों आरो बे आब'आनो लांदों बाहागिखा नालाय बेनो आरो ओमफ्राय सेलेनाथ' गोबाव जागोन नालायथो ओमफ्राय जोङो फैग्रोबाय आरोना ओमफ्राय आं नोंसोरजों शेयार खालामबाय आरोना नङाबा नोंथांमोना मा सेलेन होनाय देखायदों बिराद मोजांबो खिथायाखै मा जादों मा मादों बिदि सानगोन ना बेनो ओमफ्राय बे बिजावजालिनि फिसाजोआबो नानियाबो गोबादोंनो सोरांसो बेनाबो बेनो बेमारा गेदेर उन्दै बेनो आरो बांसिनैहाय स' बेहाबो थांबाय आरो ओमफ्राय जों ज' थांबाय ओमफ्राय मोजां हस्पिटाला आजिखालि जेसेबां मैला हस्पिटाल गैखाला नङा होमबा ओमफ्राय खिन्थु सापर हस्पिटाला आगोलावहाय बाबुजन मोजांबा एसे लेथ्रामोन होनबावनो आललाफोर जेराव बांसिन थायो बेयाव एसे लेथ्रा बादि जाहैयोना जायगाफोरा ओमफ्राय ओंखायनो बेहाय एसे खम आरोना ओमफ्राय खिन्थु सापराव थाङोबा बांसिनानो बे आललाफ्रानो जाहैयो आरोना मुस्लिमफोरखौनो बांसिन लोगो मोनहैयो ओमफ्राय थांबाय आरो आंबो खाथियावहाय माने मुलिफ्रा जोबस्रांबाय ना अब्लाबो लोमजानायफ्रा एसे दंबावोमोन नालाय आङो ओंखायनो लांनो लुबैनानै चेकआप बादि हिसाबै लांदों आरो ओमफ्राय गोदान मुलि हरदों बिदिनो गोबाबावोबा बेखौ हो होननानै हरदों आरो गारनानै फैबाय बेयावबो 500 थाखा दिनै उपाय गैया मा होननो ओमफ्राय सोरनाफोर मानसिफ्रा सोरबा आं जे गामिखौ एक्सप्लर खालामनानै देखायदोंमोन ना खावसे गामिखौ बेलासिपारा खाथि जायो नामा आरि होननानै सोंदों आरोना ओमफ्राय बे सोंनाय मानसिफोरा नायफिनदोंबा आं खिन्थागोन बेलासिपारा खाथियानो जायो खोमाबो आं बेलासिपारायावबो थांफेराखै बेफोरबायदि आसपासानो गोलैयो आरोना ओमफ्राय जोंना सालखसा बांला होननाय बुस्थुआव गारबोनांगौ आरोखि क'क्राझारनिफ्राय ओमफ्रायसो हाथिफुटा होननाय मोनो ओमफ्राय जों हाबनानैसो जोंनिखौ मोनो आरोना ओमफ्राय सापरफ्रा ओरै बङाइगावजों फैयोबा सापरफ्रा आरो आवगोल मोनो बेनो आरो आंबो माने खाथि खाला इलुला बांद्राय थांनाय जायाखै माने खनसेल' आं टुवेलाव थांदों हासबेन्डबो दंमोन हेलाबा हासबेन्डजों आंजों फिसालानि माबा कास्ट सार्टिफिकेट
बानायनो थांनायाव थांनाय जादों आरो बास बेल' आरो बाखि थांफेराखै आं धुब्रिया बुहुत गोजान जायो जोंनि ओमफ्राय धुब्रि डिस्ट्रिक्टथ' गोलैयो आरो जोंना ओमफ्राय अब्लाबो धुब्रि टाउना बुहुत गोजान जायो जोंनाफोर बेखिनियानो बेनिफ्राय खामानियाथ' आरो माथोबाव आं जेबोखौनो मावखायाखै मा देखायबावनो आं दिनै मा खालामदोंमोन मा जादोंमोन आंनि फिसाजोनि हालोदा बेसे सुद्रायखो आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना सनाफोर गाज्रि मोननो नांला बेखिनिखौ जायफोरा फोरमायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर आङो नोंथांमोनखौ ओमफ्राय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ सनाफोर थेंक इउ स' माच